सोरनिबा फोथाय खेबस' खालामनायजों मानसियाथ' थैया, नाथाय मोनसे जिनिसा थैलाङो। बेनो जादों फोथायनाय। खाफाल आरो खाफालनिसो खोथा, खाफाल आरो खाफालनिसो खोथा। सोरबा सोरखौबा थार मोजां मोननानैबो नंखाय मोजां मोननाय मोनो, आरो सोरबा नंखाय मोजां मोननानैबो थार मोजां मोननाय मोनो। सोरनिबा मोजां मोननाया गोसो गोरबोआव ओरैबायदि हाबनानै थायो, जेब्ला बियो गोसोनिफ्राय ओंखारो, हांआनो थांफानो नागिरो। जिउआव रावखौबो जावले जावले मोनफिना। जाय खाथियाव दङ नोंनि, बेखौनो जोथोनै लाखिनानै दोन। मानोना खनसे गोमायोब्ला फिन आरोबाव मोनफिना।